लाखिनायसै गैलालै गारमायाव नांहैजोबबाय ज्रोम जाखादों बानलुआ हायाव नोंखौ जानो दा जादों दा गाज्रि नायखादों बरिया ममाया ओरैबायदि ज्रोम जाखाबाय संख्रिया नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोना आङो लोगोफोर मा होनो बैग्रि जानो नागिरदों जोङो बिनानावमोनजों बैग्रि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय नै दायो आङो दुन्दिया खानो फैदों आरोना दुन्दियानो गैला नै दुन्दिया गैला एसे दोंनै दोंथामखौनो खाना लांसै आरोना आङो नै बेल'सै बारा मोनासै नै दायो थांसै बिनानाव मोनावसो जागोन आरोना लोगोफोर दुन्दियानो गैया नै बिनानाव मोननावबो मादै मोननाव नैबेसे मोनबाय जानला मोनला खानानै लाबोबाय आं दा सायहैनोसै बैग्रि बाथोन देनानै जानो नोंथांमोना जानो लुबैनाङा दै जा माने आङो जानो लुगै हाबनानै दंखायोमोन आरोना ओमफ्राय दिनै मोनजासिगोन सफैबाय आं नै वाव माथो मावगासिनो नै बिनानाव मोना लाहार फाहार खालामगासिनो आयौ बानलुखौ दोनसो नै ओमफ्राय दुन्दियाया नायबावदो गासो हेलौ लोगोफोर नै बैग्रिया हाननानै लाबोखाबायमोन आरोना जोङो दायो देन्था गारसै माथो गेसावखौ होआलै एसेल' मोनथारदां ओरैनो गोथावखा गोथाङैनो बारा मोनाखैमोन एसे नांबावोमोन आरो मोननो जानो लुगैनायाव मोनलायनाङा होनलाय मोनथांखोनो जायो गाहायाव बालु देग्ला गोजाबोदो बालु देग्रा होनो बानलु देग्राया बेनो देखायनो हाया मोखांखौ देन्था सेन्था गारनोसै गारनानै लाखाजोबनोसै ओमफ्राय सुनोसै देनोसै आरोना गेलासावसो देगोन गेलासाव देबा गोथावसिन जायोनो एसे बेयाव सुना लाखानो नामाब्रा दोननांगोन ना
गेसाव माबा थाफादोंबा गारलाय आं बबेबा माबा मोजां नाया हासु नांगौमोन खिथुना थालां खिथुना हा दङ नै आं बेनि जाखादों गेब्लेनो नांबावगोन नामा है जाबाय जायोलै संख्रि होदोंना होआखै मिथिला होआखै माने दा लगाय जागोन दे जाथ'बाय बांद्राय सोबाय बांद्राय सोबाय मोननैल' नारसिना फोजोब जोंलाय फट' थाबाय नुदों देगासिनो जोंना नै मावथि बिनानावा आंखौसो लाखादोंहाय नोंसोरखौ लाहराखै देखांबाथाय जानोसै नै लुगैदोंना लुगैयाखै नोंथांमोना जागोनसो आरोना नुनायावनो लुगैहांखाबाय खोमा उदै गखाबाय बियो सोरबा सोरबा बानलु होनाय बायदि नुवासै माथो सिङाव थाजोब्बायबा लगायनोसै एबार ना जाबायदां होग्रायाव होग्रा देन्जारसो बानलु आलुनि नङा बिदिनो आलुखौनो नै सिङाव दंजोबो बरिया दुन्दिया खम जाबायथ' आरो जेन थेनसो नागिरलाना लाबोदों एसे होखादों दुन्दियाखौ दुन्दिया खम जाबाय आरो दुन्दियाखौनो फोनो रोंला संख्रि होदोबा दे नायज' उदै गजोबबाय नामा दे नों जानो हायो माथो साखिनाय जाबाथाय जाफ्लांबाय थानोसै नामा गैलालै गारमायाव नांहैजोब्बाय ज्रोम जाखादों बानलुआ हायाव नोंखौ जानो दा जादों दा गाज्रि नायखादों बरिया ममाया ओरैबायदि स्रोम जाखाबाय संख्रिया जानो एसे नांबावगोनदां नालाय एसे जाबाय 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 गोबाबबा जानो हानाय नङा गावबागाव लगायना ला थिखिनि मानिबाय दे आंनाव थिखिनि मानिगायो बानलु जाबानो गैयै बायदि असिरि थानाय ओइ एलाय नैयाव जिरायफै बेयावनो दोनदों आङो बाय मालाय लानायखौ मालाय लानाय बेलाय नाम लिरनाय दं इयाव माथो नाम लिरनाया बेलेग खोथा मालायनि गावसोरखौ नाम लिरखानांगौ बेलेग मारै हरो बिदिनो लाबो संख्रि नांखानायसो दे गाबावसो बेफोरखौ जायाथ' बेफोरखौ जाया माखौथो जानो नांगौदों नोंलाय जाया बेफोरखौ माखौथो जागोन खबर संख्रि लानानैलाय एलाय जोंबो हायो गोथांखौसो जागोन एलाय नैयाव दङ आलुखौ एसे जानायानो गोरखाबाय देगोन ना बेखौनो जाबानो जायो थराम माबाखानाय बेखौ नै ओइ आं मिथिला रावखौबो आं मिथिला जानोसै बानलुआ गन्थंआवसो थांजोबखायो खिन्थु गोथाव जादों दे
본토 사고 나고 가요. 그냥 그냥 그 정도는 현재 해봐. 안치. 얼굴. 앞지는 나. 볼풍아. 아유. 주방을 드나? 응? 주방을 요. 못 되고 집에 안. Bây giờ nè, tình số 2 sang rồi. này, hạt sim này. Cảm ơn chị này. 하대 주로 주든. 준비 시작. Salah jangan. Hati suruh nama. 이거 보자. Anh ta cứ đang hạt được bầu nữa. 맞다. Ang nani rozu gasin kuma. Hati saga sini hagumya. Anh vào đây. 이거 주다. Ekdom modem gezerin. Modem gezerin sin kau bajang na. 이거 주다 하나. Nih sini jangan dong dulu. Modem gezerin. Aku masak lagi nggak? 근데 하금 해줘 나 막게. Ekdom nalo. Bitra. Last. Kalau nanti boleh salah. Pandu ko alu này đúng không? Này ở đứng chứ vẫn. Gửi làm vai giả đánh ra rồi gashi. Belum juga. 공공나 주라탄. 주라탄 하나리. Saya langsung belum juga. 작은 발 잡으군. 자, 오면 담배 fu지면. 저는 fu지면. Ini sudah coba masak. 그냥. 작은 변바. 양 하나 놓아. 오버 그 찾아봐. Aluyo. Hai nữa hai. Pandu sẽ làm đang gì? Jangan. Saya? Jangan sayang. Saya. Tungguin sini deh. Là bộ rồi. Dosa tunjuk. Satu padang. Lihat aja lihat aja. Kau lihat. Boleh tuh main dah. Alu kita aku thấy. Alu giá. 파지 완전 파지. Aku sumpah banget. Oh, itu sana selek. Ada lagi yang ada. Alu yang ada. Cik kuat sudah. Bạn lúc sao mà pura hết khăn lắm này này. Slim. Sao giúp các bạn. Bây giờ cứ thâu thành là
Nah, lawat zak mana go? Bini berat tahu senjata. Bini berat bisa senjata mana go ba? Chả bao cú xuống lấy bầu đừng. Nè. Ăn chả bao cú nung đừng không thấy bàn luôn. Bàn luôn có lo hả đấy. Thân mật bạn. Reja bạn. Gue baca bạn. Gue baca kena reja ke. Mereka lagi dah. Cứ ra khờ, cảm thấy từ Nếu bà làm Samsung lấy bà lại. cứ ra khờ, Đi hạt cho lên. cái đó solid. Đi chưa? Xuống chưa? Muốn ra. Lại thì thấy được sao? Nó không lại bao giờ phải. Bắt xuống cả. Tunggu. À. Ah.